गामिया जाबाय बोग्रिबारि जोङो बोग्रिबारि गामियावहाय बेबायदि आलारि बाथि फोजोंनाया खमैबो बोसोर आगोलनिफ्रायनो फोजोंबोगासिनो दङ किन्तु बेबायदि जोङो आलारि बाथिनि परिमानखौ जोङो बारा माबा खालामनो हायाखैमोन जोंनि आलारि बाथिया 100 बा 200 बिदि सावोमोन सिगाङाव 500 लागि सावोमोन आरो किन्तु देग्लायहाय जोङो जोंसार क्लाबनि एसे नाजानायाव बेनिफ्राय आरो रायजो राजाफोराबो जे मदद खालामदों जे गावबा गाव डनेसन होनायनि थाखाय जोङो देग्लाय खमैबो जोङो 2000सो आलारि बाथि सावनो हादों ओमफ्राय गोसोखौ जोङो दिनै माइनाव फोरबोआव जोबोद गोजोननायबो मोनदों बेबायदि आलारि बाथि सावनानै आरो जिहेतु जोंनि बोग्रिबारि गामिया साब डिभिजन हिसाबै एसे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो मिथिजानाय होनजायो फ्रायानो मिथिगौ ओमफ्राय जोंनि गामिया जोंनि सारियालि जि भेरगाव सारियालि बे क्ल'ज खाथियावनो लोगोसे खाथियावनो एसे दोङो आरो बाथौ थानसालियावबो जोङो बाथौ हिसाबै जोंनि बे भेरगाव हालामाव बाथौआरि गामि हिसाबै जोंनि बोग्रिबारियाबो दाबसे बाथौआरि गामि बे हिसाबै जोंनि खाथि खाला बाथौआरि गामिया खोब खम दुखुनांथाव बाथ्रा जोंनि भेरगाव आनसलिकआवहाय मात्र 17ताल' दालाय दोङो बाथौआरि गामि बाखि फ्रायानो बाथौआ नङा बर'ब्लाबो बाथौ धोरोम लायाखै जिहेतु जोंनिया सार साइडआवनो सोरगिदिंहाय बेलेग धोरोम थानाय हिसाबै जोङो गावनि धोरोमखौ जौगाहोनो थाखाय बेफोरबायदि जोङो हाबाफारिखौ लाबोगासिनो दङ जोङो बाथौनि जि मोनबा फोरबोखौबो जोङो गाजा गोमजायै फालिबोगासिनो दङ बेबायदिनो जोङो बाथौ धोरोमखौ बुहुमाव मिथिसार होनांगौब्ला जों बयहाबो बिबान दोङो जे जोंहा मोनबा फोरबोखौ जोङो गुबुननि सायाव जोङो फोरमायना दिन्थिनो हानांगोन जे जों मानो खुङो बेजों लोगोसे जोङो बे जे आलारि बाथि फोजोंबाय बेनिबो जोंहा ओंथि दङ जे जों दिनै माइनाव बरायबाय बेजों लोगोसे जोङो जे गामियाव खौसेथि फैथों आनान गसाइनाव जों दिनै बोर बिबाय जे जोंनियाव जोंनि गामिनिजों लोगोसे जोंनि भेरगाव बाथौ गौथुमनि गाहाय गोथारि बिथां जयन्त दैमारि बिथांखौनो जोङो आलारि बाथिखौ फोजोंनो थाखाय जोङो दिनै हांख्रायदों गामिनिनो आलासि हिसाबै गामिनिखौनो जोङो हांख्रायबाय गुबुननि जों लिङासै बे हिसाबै जोंनि धोरोमनि सायाव गोबां आंनि मुङा जयन्त दैमारि आं भेरगाव बियाबनि सासे आसारि बिबानाव दङ भेरगाव बियाबनि सासे आसारि जानानै आं दिनै बेयावहाय बे बोग्रिबारि दालायाव दिनै आलारि फोजोंनो बिथां लाइमोन सेंग्रामोना आंखौ हांख्रायनानै लाबोनाय बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो दिनैनि बे आलारि बाथि सावनाय बे हाबाफारियाव जों सानफ्रोमबो दिनै फैयै जोंहा 10 बोसोरसो जाफैबाय 10 बोसोराव आगान होबाय थिग बेबायदिनो जों देग्लायबो थिग बेबायदिनो फैयै बे माइनाव फोरबोआव जों आलारि बाथि सावनायखौ जों दिनै हाबाफारि हिसाबै आलारिखौ सावबाय आरो लोगोसे जों बे बोग्रिबारि दालायनिफ्राय जों गासै अल बाथौ महासभानि जानानै जों बे भेरगाव बोग्रिबारि दालायनिफ्राय जों गासै रायजो राजानिसिम जों आलो गोजोनै जाहाथे थाहैनो थाखाय एबा गासै सुबुंमोना जों खौसेथियै बे धोरोमखौ आवगायलांनो थाखाय जों बे दिनैनि बे हाबाफारिखौ
लानाय जादों आरो बे हाबाफारिजों लोगोसे जोंनि गासै दुलाराय बाथौ गौथुमनि गासै सुबुंफोरा जाहाथे बे माइनाव बरायनाय समाव जों आरज गाबहरदों जाहाथे जोंनि जिबायदि जों बैसागो दाननिफ्राय दुब्लियाव हाल खदाल लानानै खोथिया फोनानै जों गायनानै दिनैसिम जों माइनाव बरायनाय बे समाव जों गायनानै हालेवनानै जों दासिम सफैबाय बे सफैनायाव जोंहा बे माइनाव फोरबो फालिनाय बे समाव जों माइनावखौ बरायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारियाव जों गासै दुलाराय बाथौनि जानानै जों आलारिखौ